हेल' लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे थामनिल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। थामनिल आरो टाइटेलाव नुनानैनो बयबो मिथिखादों जानो हागौ। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों अननाय हबाय। बियो मोनसे रमान्टिक बड' मिउजिक भिडिअ। नोंथांमोना थामनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ। बेवहाय गुबैयै काश्मरी दङ बिबेक आरो सुदेमसना। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलि आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां होनब्लासो नोंथांमोना बे भिडिअखौ बबे चेनेलाव होदों नोंथांमोना नुनो मोनगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा आरो थुरुनदा। बिथांमोननि नैबे गोदान बड' रमान्टिक मिउजिक भिडिअ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों पि खुंगुर हाज'वारि आरो करिय'ग्राफारानो जादों फेतरसन ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' रमान्टिक मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थायो। लोगोफोर, दासिमबो नोंथांमोना आंनि वाट्सएप ग्रुपआव जइन जायाखैब्ला नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आं वाट्सएपनि ग्रुपखौ लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना थाबैनो जइन जानो हागोन आरो नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सजों लोगोसे वाट्सएप ग्रुपआव जइन जानानै आंखौ वाट्सएप चेट खालामनो हागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।